श्री श्री बिमा दुर्गा देवी एबा दुर्गा फुजानि समाव हादरसेयाव जोबोर रंजानाय थासारिखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दिनै बेलबरन साननि मोनाबिलि समाव तामुलपुर जिल्ला सिंनि नावकाटायावबो 70थि श्री श्री सार्वजनिक दुर्गा फुजाखौ लानानै जोबोर रंजाखांनायजों लोगोसे बिमा दुर्गा देवीनि मुसुखा दान होगिरिनि न'निफ्राय गोगोम हानजा सुरनायनि गेजेरजों फुजानि मन्दपाव बिमा दुर्गा देवीनि मुसुखाखौ फज'यो। मख'नो गोनां बाथ्रा दि 70थि नावकाटा बारवारि श्री श्री सार्वजनिक दुर्गा फुजानि मुसुखा बरायना लाबोनाय समाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा एबा सुक्लायसरफां बिटिसि बियाबनि MCLA रनेन्द्र नार्जारिया बाहागो लानायजों लोगोसे फुजा मन्दपनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो। आरो लोगोसेनो सायनासालिखौ बेखेवनानै होयो गामिगोरा नन्द पाटवारी बिथाङा। गुबुन फारसेथिं दिनैनि बेलबरन सानाव बिमा दुर्गा देवीनि मुसुखा फज'नाय हाबाफारियाव रायजोफोरजों बाहागो लाफानो मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि बिथाङा। আমাৰ মাজত নন্দবাদ কৰিলে তেখেতক এই সভাগৃহ